मिजद इं मायथाइनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय। जोबोद साबायखर थाबाय नोंथाङा जोंनि हांख्रायनायखौ दोननायनि थाखाय आरो जोंनि गेजेराव नुजाफैनायनि थाखाय नोंथांनिसिम जोबोद साबायखर जासिबाय। बे समाव जोंनि बे मेहेरगोनां हाबाफारियावनो जोंनि गेजेराव बाहागो लाफैनो हादों जोंनि सासे जर'खा आलासि थामहिनबा चिरां जिल्लानिनो जोंनि सोलोंथाइ बिफाननि एसिस्टेन्ट इंस्पेक्टर अफ स्कुल मानगोनां सामदोन नार्जारी मानोना बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय आरो मानोना बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय। जोबोद साबायखर थाबाय। आं बे समाव बरायनो आरो सिनायथि होनो खावलायगोन जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों अल आसाम ट्राइबेल संघनिनो मानाव गेदेर बोसोनगिरि मानगोनां जरगेन नार्जारी मानोना बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय आरो मानोना बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय। जोबोद साबायखर जासिबाय। बे समाव जोंनि गेजेराव जोंखौनो जोबोद साबायखर जासिबाय। बे समाव जोंनियाव बाहागो लानो हादों बेंटल फरायसालिमानि रन्जित कुमार नार्जारी मानोना बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों लानो खावलायबाय। जोबोद साबायखर जासिबाय। बे समाव जोंनियाव जोंजों हांख्रायनाय लेखा बाहागो लादों अल आसाम ट्राइबेल संघनिनो आफादगिरि मानाव गेदेर सुक्लेश्वर बसुमतारी मानोना बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय। जोबोद साबायखर जासिबाय। जोंनि गेजेराव बाहागो लाफैनो हादों साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानाव गेदेर बारुनारायण खाख्लारि मानाव गेदेर बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय। आरो दिनैनि हाबाफारिखौनो मेहेरगोनां खालामनो होननानै फैनाय जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय मानाव गेदेर चिरां जिल्ला ट्राइबेल संघनिनो बोसोनगिरि मानाव गेदेर सुखेल बसुमतारी मानोना बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय। जोबोद साबायखर जासिबाय। बे समाव आङो सिनायथि होनो सिगां बावदों बरायनो सिगांदों साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानाव गेदेर मुस्लिम राजानि रन्जित बसुमतारी मानाव गेदेर गेदेमाखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय आरो जोंनि हाबाफारियाव नुजाफैनो थाखाय बिथांनिसिम जोबोद साबायखर जासिबाय। आं बे समाव बरायनो सिगांदों बेंटल फरायसालिमानिनो मानाव गेदेर लोगो गोरायुं मानाव गेदेर सुक्रजित दैमारी मानाव गेदेर बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय। जोबोद साबायखर थाबाय सानैनिसिमबो। बे समाव सिनायथि होनो सिगांदों जोबोद गोजोनथावै मानाव गेदेर बिजनि दख'रा लानाय फरायसा आफादनि बारग' आफादगिरि थामहिनबा दिनै बिथाङाबो सासे गथ'नि गार्जेन हिसाबै बेयाव बाहागो लाफैनो हादों। बिथांनि गथ'आबो बेयाव जोंमानिफ्राय मोजां मोनसे जौखोन्दो लानानै फार्स्ट उथ्रिसार जानो हादों। मानाव गेदेर बाहागो लानो हानाय मानिक बसुमतारी मानोना बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। जोबोद साबायखर जासिगोन। बे समाव मानोजों उपस्थित हौवाफोरा बेंटल हायार सेकेन्डारि माननीय प्रिन्सिपाल श्रीजुत कैलाश कुमार राय तेखेतक निजर चिनाकी दिबोलै অনুৰোধ কৰিছোঁ আৰু ফুলং গামোচাৰে আদৰ জনাবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ। অশেষ ধন্যবাদ থাকিল আপোনালৈ। बे समाव जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर सायखं बसुमतारी बिथांखौ
गांसे आर'नाइ लानो खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय सारनिसिमबो जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों चिरां जिल्ला बर' हारिमु आफादनिनो लोगो आफादगिरि मानगोनां कृष्ण बसुमतारी मानगोनां बिथांखौबो गांसे आर'नाइ लानो खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय जोंनि गेजेराव बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला बर' समाजनिनो मानाव गेदेर आफादगिरि मानगोनां बिपिन चन्द्र औवारी मानाव गेदेर बिथांखौबो गांसे आर'नाइ लानो खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय बे समाव जोंनि गेजेराव बाहागो लानो हाबावदों मानाव गेदेर क'क्राझार हायार सेकेन्डारिनि मानाव गेदेर गोरायुं एबा प्रिन्सिपाल मानाव गेदेर सुशान्त नार्जारी बिथांखौबो गांसे आर'नाइ लानो खावलायबाय जोंनि गेजेराव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर हारिमु नेहाथारि मानाव गेदेर सुसिल इस्लारि मानगोनां बिथांखौबो गांसे आर'नाइ लानो खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला एबसुनि सासे बोसोनगिरि मानाव गेदेर ताराचरण बसुमतारी मानगोनां बिथांखौबो गांसे आर'नाइ लानो खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय आरो जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों बेंटल फरायसालिमानिनो मानाव गेदेर जोबोद साबायखर थाबाय बे समाव जोंनियाव आलासि फैबावगोन बेंटल फरायसालिमानि मानाव गेदेर गोरायुं बिथाङाबो फैगोन आरो बासुगाव फरायसालिमानि गोरायुं बिथाङाबो फैगोन बिथांमोनखौ गोजोन्थों साबायखर थाबाय चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बिथाङा बाहागो लानो हानाय हांख्रायजानाय गासिबो मानगोनां आलासि बिथांमोननि सिनायथि होनाय हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय आरो जोंनाव सानैसो आलासि फैबाय थागासिनो दं बिथांमोनखौ जों दसे उनाव सिनायथि होगोन बे बुब्लियाव आरोबाव गांसे आर'नाइजों चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियन नार्जारी बिथांखौ बरायनो खावलायबाय आरो गावनि सिनायथिखौ जाहाथे आङो साइटेसनखौ एबा नाम बिलाइखौ फरायनो सिगांबाय मावख' चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गामि आरो लाइजाम सोग्रा काजलगाव जिल्ला चिरां बिटिआर गायसननाय 2024 मान बिलाइ आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड डिभिजन 1 जों खुंजानाय 2026 मायथाइनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय सिं मुस्रि सोमावसार बसुमतारी बिफा रुपसारि मिथुन बसुमतारी बिमा हिरिम्बा बसुमतारी गामि आन्दारगाव लाइजाम सोग्रा सिलिकागुरि फिन 73 बावहरग्रोबाय चिरां जिल्लानि सिङाव बिजोंजों फरायनानै नों फरायसानि साबसिन उथ्रिसारनो हानाया जोबोद बाख्नायथाव बर' बिजोङाव फरायनानैबो गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बेखौ नों फरायसाया नैबे उथ्रिसारनायनि गेजेरजों फोरमान होबाय बेनिनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नोंनि जारिमिनारि जाफुंसारनायखौ बरायबाय आरो गांसे मान बिलाइ बावबाय नै अनजालु फरायसा सोलोंथाइनि गुवारसिन अख्राङाव दावबायहैनानै सासे देरहासार सुबुं जानानै रोजा रोजा फरायसाफोरनि गाहाम बिदिन्थि जाहैथों लोगोसे न'खर समाज हारि आरो हादोरनि राफोद सुबुं थोन जाहैनो हाथों बेखौ जों अरायबो इसोरनाव आरज गाबबाय गोजोननाय आरो मान बावनायजों दिलीप कुमार बसुमतारी आफादगिरि डक्टर रेडियन नार्जारी गाहाय नेहाथारि राजा बर' सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारी लोगो सोलोंथाइ नेहाथारि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद थावनि बेंटल फरायसालिमा बियो जोंनि मोनसे साइटेसन चिरां जिल्लानिफ्राय रनसायनायमोन इन्सपेक्टर अफ स्कुल एबा स्कुल नायदिंगिरि सोमदोन नार्जारी मानगोनां बिथांनि आखाइजों दिनैनि बे मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय बिनानावा गासै 330 जौखोन्दो हिसाबै 88.33
मोननो हादों। बिनानावा जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम बिजनि बेवहाय फरायनाय बिनानाव। साइटेसनखौ हरनो थाखाय गुरै खावलायदों। जोंहा बान्थायाव दङ गांसे साइटेसन, एसे रांनि अनसुंथाइ आरो जोंनि चिरां जिल्लानि मेगाजिन। मान बावलायथिगिरि चिरां जिल्ला मानगोनां बिथांनिसिम साबायखर थाबाय। लोगोसे 8.9.83 बिनानावा PMC बेवहाय फरायनाय बर' मिडियामनि एबा बर' सरकारि फरायसालिनिफ्राय फरायनानै बिनानावा चिरां जिल्लायावबो 4थि मासियाव जायगा आवग्रिनो हादों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि कमल कुमार बान्था बेवहायबो बिनानावा मोननो हादों।